बनसुनि आरजाथाव राव बाहायनायखौ उदालगुरि जिल्ला एबसुआ गोख्रों रावजों फिन्नाय होदों। मैया 7 दिसेम्बर 2022 खालारखालि बनसुआ बड'लेण्डनि दाबि खालामना सोमावसारदोंमोन। बे समावनो खौरांगिरिनि गेजेरजों बनसुनि फोनांजाब नेहाथारि सन्जय नार्जारिया बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया जि बाथ्राखौ बुंदोंमोन फिन एखे बाथ्राखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आबो बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैया, बड'लेण्ड होनायनि जेबो पलिसि गैया होनना बुंदों। नाथाय जि बाथ्राखौ हाग्रामा महिलारिया बुंदों बिदि दिपेन बर' बिथाङा बुङाखै। सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एबा सोरखारासो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बेखौनो फिन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बर' रायजो राजानो फिन बुंना फोरमायना होदोंमोन। बेखौनो डाइरेक्टलि बुंदों बायदि होनना हाग्रामाजों कम्पेयार खालामदोंमोन। गासै बाथ्राफोरखौ मोनथिया हसिया बबेबा ससे भिडिअ क्लिपखौ लाना हाग्रामाजों कालार फोननो नाजानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मैया जि बाथ्राखौ बनसुनि फोनांजाब नेहाथारिया बुंनाय बे बाथ्राखौ थाबैनो क्लियारिफाइ होनांगौ आरो क्लियारिफाइ होनो हायाबा निमाहा बिनांगौ। जुदि क्लियारिफाइ होनो हाया अब्ला आयेननि राहा लागोन होननानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खौरांगिरिनि गेजेराव फोरमायथियो। नोंथांमोना खौरां मोनथिखाबाय जानांगौ। मैया 7 दिसेम्बर 2022 बुधबार खालि उदालगुरि जिल्ला बनसुनि सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लानाय बिथां बिमल बसुमतारीखौ न' फारसे फैफिननाय समाव मोनानि 11:30 भबानिपुर टल गेटआव गाज्रि रोखोमै गाग्लोबो। खोनानो मोननाय बादिब्ला बिथांखौ बनसुनि बिबानगिरि महरै मोनथिनायाव टल गेटआव थाग्राफ्रा लहानि रडजों खर'खौ थैजासिम बुखावनो नाजायो। जाथायखौ नुनानै जायगायाव थानाय पुलिसफोरा नारा नाथानि गेजेरजों बिमल बिथांखौ दुथांफोरनि आखाइनिफ्राय सेख'ना लानानै बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होनो थाखाय लाङो। नाथाय बे हस्पिटालाव बिमलनि गाज्रि अबस्थाखौ नुनानै गुवाहाटी GMCHआव दैथायहरो। बिथांखौ दा GMCHनि ICUआव एडमिट खालामनानै फाहामथाय होगासिनो दं होननानै खौरां मोनथिदों।